भेटेनारि अफिसाव बेसेबां मेडिसिन थायो दाउ अमा बोरमानि नायनो बहुत मेडिसिन बे जाहैबाय मोनसे डिस्ट्रिक्ट अफिसार ना माने बहुत मेडिसिन दं आरो ना जेबो माने बाहायग्रायासो गैया जानो नागिरो आरो ना बे माने साब सेन्टारनि माबाफोर लांफैयो बे दैलाङाव बांसिन बाहायनाय जायो होनना बुंदों दैलाङाव दैबाना जायोबा मोसौफोरनो होनायनि मा बुस्थुथाय नायनोसै आरो बेजेबो नङाबा गुद्रामा आं खिथागोन र' आं खिथागासिनो दं नोंसोरनो बिराद बुरजा दंबावो मा होनो बियो अचुका आरो बे बस्थायाव मा दंथाय फाग्लासो नैबेखौ दहाय ग्रेड 4 नि मानसिफ्रा साफा खालामबाय नैबेहाय बुहुत बुस्थु दङलै मा बुस्थु ओमफ्राय आखाइ सुग्रानो हेन्ड सेनिटाइजारनो मोसौ दाउ अमा बोरमानि मा मुलि दंजोबो नै गासिबो नाय नैबे मा गोथां गोथांथाय ओरैनो गुन्दै बायदिबो दङ माने हेन्ड सेनिटाइजारफ्रा माने आखाइ सुनो आरोना बिजि थुखांनानै मोसौ दांखांबा आखाइ सुनांगौ ना बिदि आरोना अनेक रोखोमनि दङ बे अनेक रोखोमनि आखाइ सुग्रा मुलि दं आरोना बायदि टाइपनि दं हिमालयबो दङ बे नैबे पाउडार मुलि पाउडार नै आरो बेखौथ' दोनदो नैबे जाहैबाय रेक बेखौ दा दहाय बिसोरो ग्रेड 4 नि मानसिफ्रा साफा खालामनांबाय आं खिथाबावनि र' गुरांखौ आसोल गुरांखौ नै आसल मेडिसिना बाहायसो आयु मेडिसिनजों आं पारमिसन लायाखैलै खेबखौ माबादोंसो आयु डेन्जार मेडिसिन दंलै दायो आङो बाजाराव एसे साहा लोंनो थांनो नागिरदों साहा लोंसै आङो दिनै ओंखामखौ आं फुङाव जा 9टायाव संना जादों आं बेयाव जादों आं सानसुआव जानाय जायाखै ओमफ्राय दा एसे ओंखाम उखैनाय मोनदों आङो बाजाराव थांनानै एसे सिंग्रा जानायनोसै सिंग्रा जानानै फैनोसै ओमफ्राय जेबो बायला दिनै ना बेदर बिदि जाबाय थानो हाखाया आलु बाथोन जागोन दहायबो खांख्रिखला आलु जाखादों दाबो आलु बाथोन जानोसै आं बिदि जाबाय थानो आंहा बिदि बांद्रा माबा गैया ओमफ्राय बिसोर बे गथ'खौ नुदां बे राजबंसि गथ'खौ नुदां दाबो फैया नै अफिसा दिनै 5 रिंगासिम जादों आंनि थाखाय कम्पिउटार गोदान फैबाय आंनि थाखाय कम्पिउटार गोदान माने फुराना दंखायोमोन आरोना बाहायाखैमोन दा बेखौ दिनै चेक खालामजोबखाबाय दा कम्पिउटारा क्लियार जाखाबाय ओमफ्राय सासे जुनियर एसिस्टेन्ट सासे फैबावबाय ओमफ्राय अफिस एसिस्टेन्ट सासे फैबावबाय आंनि लोगोफोरा जों दा ज' खामानिखौ मावलायनोसै जों फिल्डआव थांनांगोन आं सिगाङाव बुंखादों मोसौ बिजि थुनांगौबो जासिगोन आंहा बे आरोना खामानियानो गैखाया नालाय खामानि गैयिनि थाखायनो बेखौ नङा बेखौ मावलायनांगौ होननानै सारा बुंखाबाय आरोखि गजों बिदा फंबाय सानलायनानै बिमा बिफा सानलायनानै ज' मोनसे न'खरनि सानलायनानै मोजाङै मावलायबानो जाबाय अनलायलायनानै होननानै सारा जोंखौ माने रेकमेन्ड खालामदों आरोखि स' बेखिनियानो दिनैनि भिडिअ लोगोफोर थेंक इउ